आरो बिनि थाखाय आङो बे फिसानि हुइल चेयार बायनायनि थाखाय बेबायदि रां एबा अनसुंथाइ लुबैनानै डिप'जिट चिफ सारनिफ्राय बेबायदि आर'ज बिनाय थाबाय आंनि फिसानि थाखाय। जोनोम जानायनि 3 बोसोरनि उनावनो हेन्डिकेप जानानै दं कनिका मुसाहारिया। जोनोमगिरि बिमाया फिसाजो कनिका मुसाहारिनि थाखाय BTRनि लेङाइ गाहाय मावफुं सोद्रोमा गबिन्द चन्द्र बसुमतारी बिथांनिफ्राय हुइल चेयार मोननो हास्थायदों। उदालगुरि जिल्ला हरिसिंगा हालामनि बेन्दोंआव थानाय 2 नं लिसिं इदिनगुरि गामिनि 18 बोसोर बैसोनि सासे हिन्जावसा कनिका मुसाहारिया जोनोम जानायनि 3 बोसोरनि उनावसो जन्दिस बेराम जानायनिफ्राय हेन्डिकेप जानानै थालांबाय होननानै फोरमायथिदों। दायो दुखुथिया कनिका बसुमतारीनि नखरा BTR सोरखारनिफ्राय हुइल चेयारजों लोगोसे गथ'आ थांनानै थानायनि थाखाय माबा मोनसे राहा खालामना होनो थाखाय गुरैयै खावलायहरदों। सुबुं अनखावरि बिथांमोना दुखुथिया कनिका मुसाहारिनि हुइल चेयार बायनायाव मदद खालामनो हागोन। एकाउन्ट नाम्बार 706706017766 IFSC कड PUNB 0RRBSGV एकाउन्ट होल्डार कनिका मुसाहारि। बे समाव आं दंफैयो उदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय नैबे हरिसिंगा हमस्टि नं 2 लिसिं एडेनबारि गामियाव जों मिथिनो मोन्दों बेयाव सासे दुखुथिया नखरा बेरामफोर गोलैना दं होननानै आरो जाय बेरामाव गोलैना दङ बे बिथाङा दायो 18 बोसोराव हाबगासिनो दङ। बे बिथाङा जनमनिफ्राय थादों होननानै बिथांमोना फोरमायाखै। जेब्ला 3 बोसोर हाबो बिनि बयगा जन्दिस जानानै बा बिदिनो बेरामाव थालांदों होनना फोरमायदों। दा बै बिथांनि बे बेमारिया खिनाय हासुनाय थाबायनाय बा उन्दुनाय गोबां खस्थ' होननानै फोरमायदों बिथांनि नखरनि मालिकआ। आरो बेजों लोगोसे दायो बिस्रा बिमा बिफाया जिबायदि दुखु फोरमायबाय बिफाया हाजिरा थाङोब्ला बिमाया नायनो गोनां जायो आरो बिमाया थाङोब्ला बिफाया नायनो गोनां जायो होनना बुंदों। दा गतिके बिसोरनि नखरा सोलिनो गोबां थान जादों आरो बिथांमोना दायो गोबां BTR सरकारनिफ्राय अनसुंथाइ हास्थायदों जाहाथे बिसोर बेसेन गोसा भटखौ लाना थांबाय होनना बुंदों। बिथांमोननि जिबायदि फोरमायदों फै जों बे समाव मिथिना लादों नखरनिफ्राय बे बिथांमोना माबायदि दुखु। आं सासे बिमा जानानै बे फिसानि थाखाय गोबां दुखु सिन्था दङ आंहा। बे फिसाया जुदि थाबायनो हानायमोनबा आं बेफोरबायदि हाजिरा खामलाफोरावबो आंहा थांनो जेबो उसुबिदा जानाय नङामोन। आरो बिनि थाखाय आङो बे फिसानि हुइल चेयार बायनायनि थाखाय बेबायदि रां एबा अनसुंथाइ लुबैनानै डिप'जिट चिफ सारनिफ्राय बेबायदि आर'ज बिनाय थाबाय आंनि फिसानि थाखाय आरो बे फिसा थांना थानायनि भबिसतनि थाखाय माबा मोनसे राहा मोनगोन होननानै आं आसा थाबाय। आरो जों बेबायदिनो जोंनि बेसेन गोसा भटखौ होनानै सारमोनखौ बेबायदि उथिहोनायखाय जोंबो मोनसे बेबायदि आसनिखौ मोनगोन होननानै आसा थाबाय। माबा नैबे कनिका मुसाहारिया आंनिनो फिसाजो। ओमफ्राय दा जोंहानि दा हिनजावफोर बुंनाय बायदिनो आंबो एसे बुंलांसै। माबा बिथिं हाजिरा खामला मावनो थांबाबो सासे थांबोला सासे नायनो गोनां आरो सानैबो बिदि खामानि मावहैबाय थानो हाया बाहेरायाव आरो 3 फरायनाय दं गथ'फोर बिसोरनिबो खरस नांगौ जाहैयो। ओमफ्राय आरो लोगोसेहै बिथिं आरो माबा बिखो थारमाने 18 बोसोर बयस जानायखाय मानसिया अजना बारा जालांबाय थादों दैखांनो थान जायो एसे। हुइल चेयार बायनो थाङोबोला 18-20 हाजार बुङो। नारग्रा चेयार मोजां बायनो थांबोला बिखो थारमाने जों डिपुटि चिफ सारनिफ्राय एसे BTR सरकारनिफ्राय एसे मोननाय मोनबोला जेनेबाला मोजां मोनगौमोन आरो। दा जोंबो न'आव उपाय गैयैखाय बेफोरबायदि फेसिलिटि जेबो होनो हायाखै आरो जेनेबा बे गथ'नो। बेनो आरो आंनि खावलायनाया। हरिसिंगा हमस्टि 2 नं लिसिं पस्ट अफिस खाग्रा। 3 बोसोरनिफ्रायनो बेरामाव गोग्लैनायनो दासिम 18 बोसोराव हाबबाय थाबायनो हाया दासिम। बहुद खस्थ' खालामबाय थानो गोनां जादों बिदिनो जेनेबाला माबा माब्लाबा गाननाय जोमनाय फारसेनिफ्राय होनोबो गोनां जाहैयो। बिथिं आरो अनेक बेमार आजार फारसेनिफ्राय जायो नायनोबो गोनां जायो। गारि भारा नङागौ मानि सोलिया ओरैनो दैखांना लांजाया थाबायनोबो हाया बिदि आरो। पेसाब खालामनाय पायखाना खालामनाय लांनाय लाबोनाय दिगदार बिदि आरो। हायालै सासेनि मावनायदों थोब्ले माब्ले जायो।
उफ्रा खामानि लानानै सोलिनो हायो ओरैनो जेनेबा 300 थाखा मोनो आरो दिनाव ओमफ्राय हिन्जावफ्रा मावोबा हिन्जावफ्रा 200 थाखा मोनो बेनो आरो बेजों हायोना न'खर सोलिनो हायालै टान जायो दा नोंथाङा बिराद थौले मोले जायो बेबायदि दुखुथियाखौ फोरमायनानै बिटिआर सरकारखौ मा खावलायहरनो सानो जेनेबाला बे गथ'सानि थाखाय जेनेबाला माय उपाय मोननाय बायदिहै खालामना हरोबोला मोजां मोना जेनेबा जोंनि बे बिटिआर सरकारनि गेदेर गोलावफोरनिसिम सारमोननिसिम